দিম, কিমান মহিলা উদ্যমিতা দিম, CM ট্ৰিপল A কিমান দিম, মাটি বাৰী সমস্যা কেনেকৈ সমাধান কৰিম, লেণ্ড এডভাইজৰী কমিশ্যন আমি গঠন কৰিম, সমষ্টিবাসী ৰাইজৰ কাৰণে পৰামৰ্শ দিব। আৰু প্ৰতিটো গীৰ্জা, প্ৰতিটো নামঘৰ, প্ৰত্যেক আমাৰ মন্দিৰ, থানচালি, বাথৌ থানচালি, ব্ৰহ্ম মন্দিৰ আৰু মছজিদ আমাৰ অসম দৰ্শনৰ আঁচনিৰ যোগেদি 1000 মন্দিৰ, নামঘৰ, মছজিদ, গীৰ্জা আমি নিৰ্মাণ কৰিম, ৰাইজ নিৰ্মাণ কৰিম। আৰু আমাৰ এজেণ্ট आङो रावखौबो रायनो नागिराखै, आंनि सायाव माबा माबि बुंदों होननानै आंनो खिथादों। बिथांमोना क्षमताखौ आखायाव लानानै थायो। बे जुद्धआ एजेन्डा गोनां आरो एजेन्डा गैयिनि जुद्ध। बे जुद्धआ जाबाय यां टाइगार आरो अल्ड टाइगारनि जुद्ध। गोदान एक्सपिरियेन्स, प्राय गोलाव सम माहारिनि हाबा मावनायनि उनाव, जातिनि सार्थनि थाखाय हाबा मावनायनि उनाव, गुबुन गुबुन हारि माहारिजों गोबां समाव सोमोन्दो, खाथि सोमोन्दो, बायदिसिना जेंनाखौ जोङो हाबा मावबोदोंमोन। बे प्राय 25टा बोसोरनि उनाव गिबि खेबनि थाखाय राजखान्थि फोथाराव आं ओंखारदों। आरो एजेन्डाया जाहैबाय आद्रा थानाय बर' गोजोन गोरोबथाखौ मावफुंनांगौ आरो बर' हारिनि जेंना जेंसि सुस्रांनाय, देशफोराव थांनानै सिस्टेमनि गेजेरजों गासै जोंनि अधिकारखौ मोनफुंनायजों लोगोसे गामि सोसननाय, सिमा बारायनाय, बे आंनि गुबै एजेन्डा। रायजो राजानि उदालगुरिबासि रायजो राजानि जौगानाय, बे आंनि एजेन्डा। बे गासै एजेन्डाखौ लानानै UPPL दोलोआ आंनो टिकेट होदों। जिहेतु आं UPPL दोलोआव सप्ता खनसे सिगाङावसो जइन जादोंमोन। जइन जाखांनायनि उनाव प्रमद बर' दैदेननाय बे हान्जाया आंनो उदालगुरि बिधानसभा समस्तियाव टिकेट होबाय। आरो दिनैहाय आङो बे 20 तारिख मार्चआव, दिनै बे गोथार सानाव उदालगुरि टाउननि दुर्गा मण्डपनिफ्राय, बे पबित्र थावनिनिफ्राय रेलि खालामनानै उदालगुरि जिल्ला बेंगिरिनो, डिस्ट्रिक्ट कमिशनारनो, रिटार्निं अफिसार मेडाम बिथांनो आङो आंनि बिजाथिलाइखौ, नमिनेसनखौ आङो गथायबाय। आरो गिबि एक्सपिरियेन्स हिसाबै गासैबो सिस्टेमेटिकेलि, थरलि, खोब मोजां परिबेसाव नमिनेसना फाइल जालांबाय। आङो नमिनेसन फाइल खालामनायनि उनाव आंनि जि अभिगता, बेयो जथेस्थ' पजिटिभ, डाइनेमिक आरो आं जोबोद आत्मबिस्वाखि। गासैबो खामानिखौनो आङो आत्मबिस्वासनि सायाव फोथायनानै हाबा मावबोदों। आरो फैबाय थानाय 9 एप्रिलाव जानो गोनां आसाम बिधानसभानि बिसायख'थिनि उदालगुरि बिधानसभा समस्तियाव, बे ST समस्तियाव 1,70,000 प्राय भटारा भट होगोन। 9 एप्रिल 9 बा 9आ आंनि थाखाय लाकि नाम्बार। आरो बेखायनो 99,000 भट मोननानै उदालगुरि बिधानसभा समस्तियाव आं देरहासारगोन। बियो रायजो राजानि आशीर्बाद, रायजो राजाया जेरै लोब लोब ओंखारबोदों बिनिनो मोनसे प्रमान। आरो बेखायनो नैबे बिसायख'थिया उदालगुरि बिधानसभा समस्तियाव माने यां टाइगार आरो अल्ड टाइगारनि जुद्ध जागोन। बेयाव यां टाइगारा हारि माहारिनि, समाजनि, जोंनि जायफोर जेनजि, जायफोरा गोदानै भट होगोन 18 बोसोर, जायफोरा स्कुल कलेजाव फरायनानै दङ, सोलोंथाइनि गोबां जेंना आङो एबसुआव थानाय समाव हाबा मावबाय। आरो प्राय जेंनाया जोबस्रांबाय। मोननैसोल' जेंना दंबावो। गोदान जोंनि टिमा खामानि मावगोन, आंहा बिसास दङ। दा बेखायनो यां जेनेरेसनखौ जोङो काउन्सिलिं होदोंमोन, अरियेन्टेसन होदोंमोन, जों बायदिसिना मटिभेसन होदों। बेबायदि माखासे इनिसियेटिभखौ जों लादों। आरो फैबाय थानाय समाव 18निफ्राय 40 बोसोर बैसोनि जिखिनि जोंहा यां जेनेरेसन दङ, जायखौ जों जेनजि होनना बुङो, उइदाउट एनि भाइलेन्स, थ्रु डेम'क्रेटिक प्रसेस, भटनि जुद्धनि गेजेरजों यां इयुथनि प्रतिनिधि हिसाबै, सासे रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै लाइमोनफ्रा दिनै आंखौ सायख'दों। आरो लाइमोनफोरनि मोनसे रेभलिउसन, लाइमोनफोरनि मोनसे बेयाव भबिष्यत, बिथांमोननि साख्रि बाख्रि, बिथांमोननि थांना थानाय, बिथांमोननि एमप्लयमेन्ट जेनेरेसन, आरो उदालगुरियाव मेडिकेल कलेज गायसननाय, इन्जिनियारिं कलेज गायसननाय, बेयाव नोङो उदालगुरि इउनिभार्सिटि आपग्रेड खालामनाय, पलिटेकनिक, नार्सिं कलेज, आं बुंबाय थादों। खारन बेयो सम्भब, अलरेडि माखासे प्रसेसा सोलिबाय। दा बेखायनो बिथांमोननो मोजां भबिष्यत होनांगौ, जोंनि फिसा फिसौ फंबाय बिनानावमोननो। बेखायनो आंहा बिसास दङ जे यां जेनेरेसना बयबो आंनो भट होगोन। लोब लोब ओंखारबोदों। कुनु दल, कुनु पार्टि नायनाङा, जाय जि दलाव थाया मानो, यां जेनेरेसना दिनैनि पलिटिक्स
आरो भबिष्यत जोंनि जिउ खुंनांगौनि थाखाय उदालगुरि विधानसभा समस्तियाव भट होगोन जायफोरनि बैसोआ 50, 60, 70, 80 बोसोर जाबाय बिसोरो जोंनो आशीर्बाद होदों बिसोरो जोंनो मदद होदों बेखायनो जेनजिनि स्पिरिट आरो जायफोर बैसोगोरा बिथांमोननि ब्लेसिंस आशीर्बादनि गेजेरजों 100% उदालगुरि विधानसभा समस्तिखौ जों देरहागोन बेयाव कुनु दिदाबद गैया माखासे मानसिया क्षमताखौ आखायाव मुथियाव लादों आरो खेब्रै एमएलए जानानै डेपुटि चिफ जानानै आङो रावखौबो रायनो नागिराखै आंनि सायाव माबा माबि बुंदों होननानै आंनो खिथादों बिथांमोना क्षमताखौ आखायाव लानानै थायो दा बिथांमोननियाव जेबो एजेन्डा गैया स्कुल कलेजनि एजेन्डा गैया इमप्लयमेन्ट जेनेरेशननि एजेन्डा गैया इउनिभार्सिटि बानायनायनि इन्जिनियारिं कलेज बानायनायनि एजेन्डा गैया यां इयुथखौ लानानै मा सिन्ता दङ मा परिकल्पना दङ जेबो गैया खालि पावार नांगौ खालि पजिशन नांगौ क्षमताखौ नांगौ डाबल नांगौ किन्तु जोंनियाव एजेन्डा दङ बे जुद्धआ एजेन्डा गोनां आरो एजेन्डा गैयिनि जुद्ध बे जुद्धआ जाबाय यां टाइगार आरो अल्ड टाइगारनि जुद्ध आरो बे जुद्धआ जाबाय बर' जातिनि आद्रा थानाय जेंनाखौ गहपुरसिम सिमा बारायनांगौ आद्रा थानाय खामानिखौ दिसपुराव थांनानै दिसपुरनि दरजाखौ जोखावनानै अधिकारखौ बिखुना लाबोनायनि जुद्ध आरो गुबुन हारि माहारिखौ जौगाहोनाय बिथांमोननि दुख बेदनाखौ जौगाहोनायनि जुद्ध बेयाव जोङो 100% साक्सेस जागोन आंहा बेयाव आत्मबिश्वास दङ जितु नोंथाङा राजनितियाव खोब गोदान गाबोननिफ्राय रायजोफोरनियाव मा एजेन्डा लानानै हाबनो होननानै सानदों नोंथाङा 8टा गेरान्टि आं लाखिदों आइजोफोरनि थाखाय मोनसे गेरान्टि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मोनसे गेरान्टि माने इन्स्टिटिउसन एजुकेशनेल हाब गुवाहाटीनि उनाव क'क्राझारनिफ्राय नेक्स्ट उदालगुरि इन्स्टिटिउसननि हाब मोनसे बानायनायनि थाखाय आंनियाव प्लेनिं दङ जोंनि जायफोर बैसोगोरा बिथांमोननि थाखाय बेयाव जोङो बिधायक केन्द्र माने सेवा केन्द्र बानायगोन आरो बेयाव जोङो अल्ड एजनिफोरनि थाखाय मोनसे जोङो सेन्टार बानायगोन जोंनि आबादारिफोरनि थाखाय 24/7 दै मोननांगौ 12 मा 12 खेथि बे उद्देश्यजों मोनसे प्लेनिं लादों हा हुनि जेंना सुस्रांनो मोनसे एडभाइजरि कमिसन बानायनायनि थांखि लादों जोंनि मठ मन्दिर जोंनि बाथौ थानसालि जोंनि ब्रह्म मन्दिर जोंनि गिर्जा जोंनि जिखिनि मठ मन्दिर दङ गिर्जा दङ बे गासैखौबो थानसालिफोर दङ निर्माण खालामनायनि थाखाय आङो एजेन्डा दङ बे गासै एजेन्डाफोरखौ लानानै आं आवगायदों 8टा गेरान्टि 36 कमिटमेन्ट बे समस्ति भित्तिक आंनि गेरान्टि एजेन्डा किन्तु आङो गुबुननियाव नुदों बिसोरनियाव एजेन्डा गैयाबासिनो बिसोरो पावारनि थाखायल' इलेक्सन गेलेयो आरो पावार मोनखांबाथाय रायजो राजाखौ नासयो आरो जोगारो 4 मेयाव रायजोफोरनिसिम मा मेथाइ जाहोनो सानदों नोंथाङा 4 मेयाव रायजो राजाया बयबो हिलदल माने लोब फैनानै उदालगुरियाव गोदान मोनसे जारिमिन सृष्टि खालामनायनि थाखाय आवगायबोगोन आरो रायजो राजाया सिद्धान्त लागोन जे बिथांमोना बे खालि माबायदि रंजागोन आरो माबायदि बरायगोन बेयाव आंखौ बरायनाङा आंनि देरहानाय माने बर' रायजो राजानि आरो गुबुन हारि माहारिनि देरहानाय आंखौ देरहाहोनाय माने जेनजिनि देरहाहोनाय आरो जेनजि देरहानाय माने आं देरहानाय खोथाया बेनो बे स्पस्ट आं बेखौनो बुंबाय